डकुमेन्टारि भिडिअ सिनेमा खालामनायनि खोथा नोंथाङा बुंदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै ट्रास्ट आरो एबसु जथायै बानजायनायाव बिथांनि जिउ जारिमिन हिस्ट्रि लाइफ स्केट्स आरो डकुमेन्टारि बानायनायनि थाखाय थांखि लादों आरो बे हिस्ट्रिया ओंखारोबा बे हिस्ट्रिखौ बिथा खालामनानै सिनेमा बानायनायनि खोथायाबो प्लेनिंआव दङ दा बेखायनो गिबियाव हिस्ट्रिखौ लिरनाय जागोन फुल बे जारिमिन सोरजिनाय जागोन बिनि उनाव बिनि बिथा आधार खालामनानै सिनेमा तयार खालामनायनि खामानिया सोलिगोन गोजोन्थों सार डकुमेन्टारि भिडिअ सिनेमा खालामनायनि खोथा नोंथाङा बुंदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै ट्रास्ट आरो एबसु जथायै बानजायनायाव बिथांनि जिउ जारिमिन हिस्ट्रि लाइफ स्केट्स आरो डकुमेन्टारि बानायनायनि थाखाय थांखि लादों आरो बे हिस्ट्रिया ओंखारोबा बे हिस्ट्रिखौ बिथा खालामनानै सिनेमा बानायनायनि खोथायाबो प्लेनिंआव दङ दा बेखायनो गिबियाव हिस्ट्रिखौ लिरनाय जागोन फुल बे जारिमिन सोरजिनाय जागोन बिनि उनाव बिनि बिथा आधार खालामनानै सिनेमा तयार खालामनायनि खामानिया सोलिगोन गोजोन्थों सार देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9704557550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।